ब्रेकफास्ट खालामसै। मेगी खालामगासिनो दङ। बोरै फुंजानि ब्रेकफास्ट खालामनांगौ। मेगिखौ दिनै बिदै जेब जेब होनानै जागोन आं। माबायदि जायो गोदौगासिनो। वाह कालार जाबाय। बे बिदैया रानजोबनांगौ बियो। ओमफ्राय नैबे दाउदै दं। दाउदै नै दाउदैया दाउदै फ्राय। टेस्टी। नैथिं जानोसै। माबा जागोनलै बोरै फुंजानि ब्रेकफास्ट खालामाबा जानाय नङाथ'। मोनायाव गानना उन्दुग्रा मजासोलै आंनि, नङाबा आथिं बिजौ बिजौनिफ्राय गोजाङो। बेखायनो बेखौ मोनायाव गाननानै उन्दुयो आं। बे गोथारैनो थाबाय थागोन। मैला नाङा। आरो नैबे आंनि बेग। नैबो दङ आंनि लेपटप। लेपटप नै HP। बिदिनो आं माखासे फाइल खालामनानै दोननाय दं आरो बहुद माबा हरनाय दङ मानिबा खामानिनि मेल खालामहरनाय बुस्थुफोर दं। हिसाब खिथाब माथो खालामनो। मालायनि आन्दाराव साख्रि मावब्लाथ' एखमबा रायजानांगोनबो एखमबा बुंजानांगोनबो बहुद खस्थ' खालामनांगौ जायो मालायनि आन्दाराव साख्रि मावनाया। एकदम लेथार फेथारथार नै गासिबो टिबिलफ्रानो। लेपटप चार्जार होग्रा एकदम लेथेर फेथेर दंजोबो नै। इन्डिया मेप सब आइ कार्डफ्राबो ओरैनो लेथेर फेथेर दंजोबथारोलै दाबो। है पासबुकफ्राबो ओरैनो लेथेर फेथेर दंजोबो। पान्जाब नेसनेल बेंकनि नैबे माबानि फैसा जमा खालामग्रा रिसिप्ट। नैबे HDFC नि आं बेखौ बाहाया बे HDFC खौ। बेखौ खालि खालामबाय बहाय माइनास दङ बिसिबांबा हाजार माइनास खालामबाय बहाय। सानसेखालि बेंक मेनेजारजोंबो रायज्लायदोंमोन आङो। ओमफ्राय बे गावनो बुंबाय हारसिङै हारसिं नों जेबो लिंक खालामथाराब्ला बे पासबुकआ बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो अट'मेटिक बन्द जालांगोन होननानैसो बुंबाय। नङाबा अफिसावनो बेंक मेनेजारा फैदोंमोन जोंना। माथो खालामनो जुदि बेंकआव जुदि बेखौ क्ल'ज खालामहैनो थाङोब्ला नोंखौ माइनास फैसाखौ बिगोनसो होननानैसो बुंबाय। बिनिखायनो गिनानै होद बिब्ला जारला जागोनलै होननानै मायासै। नैबे आंनि माबा सर्व हारियाना ग्रामिन बेंकनि हारियाना ग्रामिन बेंक। नैबे केस माबा हरनाय चेकबुकनि बेसेबां अबाव मा ट्रेन्सफार खालामहरदों अबाव मा फैसा हरदों नै बेवहाय गासिबो माबा खालामनानै दोनजोबो नट खालामनानै बेसेबां अबे मासाव मा बेसेबां दंमोन।
Nah, gitu. Mata खालामनो लेथेर दंजोबखायो बुस्थु माखासेफ्रा मोनसेबो गुरुत्थ' खालामखायालै दाबो साबिफ्राबो नै रुमनि साबिफ्रा थाथोंसै नै केलेन्डार फेडारेल बेंकनि आरो सम सम नैबे माग्रा दामग्रा आंनि गोसोखौ गाज्रि मोनब्ला एखमबा सानसुथिरफ्राव दाथ' फागुन बोथोर बारलायबाय फागुन बोथोर सफैलायबाय बार सिउ सिउ बारनायजों मानसिनि गोसोआबो आलां जालां मोनो हालाबायदों गोसोखौ मेव मोनलाबायथारो Giya जाबायलै जब्बाय जब्बाय बिदै होनानै जागोन आं मैगंखौ बिदै गेस खोमोरबाय दानिया नैबे होनोसै बिदै होनानै जाखानाय मैगंखौ माबायदि जायो नायनो साला चाइनिस चेनेलफोरखौ नायोब्ला चाइनिसफोरखौ नुयो साला बिदै होनानै दाउदै रुलायनानै जायो बिराद दुगासिनो जौहा मा जायो बे चाइनिसफ्रा बेमार जानायनि खारनसो बेखौनो ट्राइ लानानै एसे माबायदि मोनो जानाय थांगौ आं ओमफ्राय सार्च हिसाबै खालामला जोंनि बेखौनो जानो नायनोसै माबायदि ब्रेकफास्ट माबायदि चाइनिस हिन्जावफ्राबो चाइनिस सिख्लाफ्राबो बिराद फाग्ला जाथारलै साला लड खालामहरो चाइनिस सिख्लाफ्राबो जय गुरु नैबेखौबो होनोसै ओमफ्राय नैबे दाउदैखौबो लानोसै अखा हादों बेनिखायनो गानग्राखौसो लामनानै दोनबाय आं नै गानग्राया अखा हानाय माथो खालामनो र' बिनि सामस लानो बिनि सामसा उल्था बिनि सामस पहले खाऊंगा नैमकिन खा के थोड़ा सा और पहले खा के ट्राई करूंगा गर्मी मैगी और बाद में ये अंडा फ्राई खा के देख लेता हूँ मछली पीस से देखता है लेकिन मछली पीस नहीं है ये अंडा फ्राई है कैसे लगता है खा के दिखा रहा हूँ अच्छा लगता है बहुत लोग बोल सकते हैं मैगी कैसे पानी डाल के कैसे खा लेते, लेकिन आज पता लग गया मेरे को पहले इसे
पानी डाल के थोड़ा सा हल्का पानी डाल के उसको खा लिया था और अंडा फ्राई खा लिया था और साथ साथ में खाने में बहुत मज़ा आता है। एक्चुअली बहुत मज़ा आता है। आज पहला बार मेरे को पता लग गया, बहुत मज़ा आया। एक्चुअली सही है। मैंने कभी कभार फेसबुक में देख लेता हूँ, शायद लड़के वाले इसे बहुत तरीका से बना के खा लेते। मैं सोचता था कैसे खा लेते। मैंने भी सोचा था इसे मैगी को इसे रोस्ट बना के खा लेते और साथ साथ अंडा खा लेते क्या, कैसे खा लेते यार। मैंने भी सोचा था, लेकिन आज पता लग गया उसको ट्राई करके। अच्छा है। इसमें डाल देता हूँ। बहुत मज़ा आ गया। सुबह सुबह इसे ब्रेकफास्ट करना चाहिए। Maka pon bu umat sila